তেখেতে নিজৰ পত্নীৰ সৈতে ভোটদান কৰিবলৈ আগবঢ়া भट होनानै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार जानो थांगासिनो दङ आरो नैबे इलेक्शना जोंनि काउन्सिलनि नङा स्टेटनि नङा बियो नेशनेल इलेक्शन बियो दा बेवहाय भारत हादोरनि सासे गोग्गो गोख्रों दैदेनगिरि महरै प्रधानमन्त्री नरेन्द्र मदि बिथाङा थांनाय 10 बोसोराव भारत हादोरखौ जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावबाय आरो बेखौनो लानानै भारतबर्षनि गासैबो रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों आरो जों आसामनि बिटिआरनियाबो दा बेनिखायनो नैबे बिसायख'थिनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव जे गोजोन फैदों जौगानाय फैदों बेखौ अराय सम गोजोर खालामनो थाखाय जोङो जोंनि बिजाथिखौ दैथायहरगोन दरं उदालगुरियाव दिलीप सयकिया बिथाङा बिजेपिनिफ्राय गसंदों एनडिए हिसाबै जों बिथांनो भट होदों क'क्राझाराव जोंहा जयन्त बसुमतारी बिथाङा इउपिपिएलनिफ्राय एनडिए हिसाबै गसंदों बिथांखौबो जों देरहाहोगोन आरो नैबे बिसायख'थिनि उनाव हादोर नाङैनो मोनसे मोजां थासारि फैगोन आरोबाव बे थासारियाव जोंनि गासैबो हारि हारिसाफ्रा मोनसे जौगानाय हादोराव रायजो जानो थाखाय जिखिनि जोंहा माखासे बेबस्था नांगौ मदद नांगौ बे गासैखौबो मोनगोन बेबायदि मोनसे थासारियाव जोङो थांनो हागोन बेनिखायनो नैबे इलेक्शनाव भट होनानै जों बयबो गोजोननाय मोनदों बेसेबां लाखआव देरहागोन बेसो दरं उदालगुरियावबो 4 लाखनिख्रुइ बांसिन भट मोननानै जोंनि बिजाथिया देरहागोन आरो क'क्राझारावबो जोंनि बिजाथिया दा जिखिनि परिबेस दङ जोबजासिम केम्पेइन खालामनायनि उनाव मिथिगोन नाथाय आंथ' सानदों जे 5 लाखनिख्रुइ बांसिन भटआव देरहानो हागौ मानोना बिरोधि होननाय जेबो गैया दरं उदालगुरि बा आगोलाव जि मंगलदै बेवहाय लकसभायाव आगोलनिफ्रायबो जोंनि मानसिफ्रा भट होबोखादों जोंनि बै समाव जेंना दङमोन गभर्नमेन्टजों सावरायनाय जाबाय थादोंमोन दा नंखायनो केन्द्रीयाव जिहेतु एनडिए बिजेपि सरकार दङमोन बै समावबो बिजेपिनि बिजाथिनो मंगलदै समष्टि हिसाबै बा तेजपुर समष्टि हिसाबै बा गुवाहाटी समष्टि हिसाबै भट होखादों बे रायजो राजाफ्रा सिगांनिफ्रायनो होदों दायो जोङो जिहेतु जोंहा सरकार दङ आसामाव सरकार दङ दिल्लीयाव सरकार दङ बिटिसिआव जोङो मोनसे गोरोबलायनानै मोजां थासारिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि आद्रा थानाय हारिनि जेंनाफोर जोंनि ओनसोलनि जौगानांगौनि माखासे हाबाफारिफोर बेफोरखौ गोख्रै खालामनो थाखाय जोङो नैबे बिसायख'थिखौ गेलेदों ओंखायनो बर' माहारिनिफ्राय बेवहाय जोङो दायो इन्डिभिजुवेल सानबोआखै दाबो सानाखै मानोना जोंहा हारि हिसाबैसो जों सोमावसारदों हारि हिसाबैनो मुंख्लं जादों हारि हिसाबैनो माबा मोनसे मोनदों दा नंखायनो नैबे समावबो जों हारि हिसाबै सानदों आङो दिनै बिटिसिनि चिफब्लाबो आं मोनसे हान्जानि आफादगिरिब्लाबो आंनि साननाया आं हारि हिसाबैसो सानदों जे जोंहा हारि हिसाबै जौगालांनांगौ नंखायनो दिल्ली दिसपुर आरो क'क्राझार मोनथाम जि मोनसे सरकारनि सिन्था बे सिन्ताजों जों जयै थांगोन आरो इयुनाव जोंनि जौगानायखौ जोङो रोखा खालामगोन गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो 2024 इं मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसन्नोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन सिगांसिन मुं थिसन्नाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिशन मोननो हागोन गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन
बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाय लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6000349997 7638008149 6003494371